आदामोना उफाय गैयियावहाय बोराय बुरैखाय मावना दांनो हायिखाय जास'नाय जादों 33,600। बे फैसाखौ आंनो जानो गैथारो आंनो बख'नानै बाहायस'नानै जानाय जादों। लासै समावहाय निउसलामाव आं नुनो मोनदों माने बे न'खौथ' आं नुदों नालाय बे बाजैनि न'खौ दा बेनिखायनो आंखौ बुंफोरना होनो थाखाय आं दायथ' गोग्लैबाय। बे न'आ मानि थाखाय थादों बेखौथ' मानसिफ्रा मिथिया नालाय बेनिखौ आं बेखौ बुजिहोनो सानदों आरो। दा बे केसनि मोनथामनि गेजेरावहाय बाजैमोना दा बेनि थाखाय बे थाथ'नाय जादों आरोखि। थारमाने मालिकानो थारमाने फैसाखौ जासनदों जाय बेनिफिसारि। ओमफ्राय दा आंबो रायनायालाय रायदों आङो रायदोंब्लाबो अनफिननांगौ जाहैबाय फिसा फिसौ गैया बोराय बुरै जाहैबाय नोङो अनफिननांगौ जायो। दा बेनिखायनो दा बेनि गेजेराव बे थादों दा आङो बेखौ लुनानै होबाय दा बेखौ मावलांगोन आरो नैबे जिखिनि दं औवाखौ बोखारजोबगोन मिस्ट्रिया बेखौ मावगोन बोखारगोन मिस्ट्रियानो बे समबारफ्रावनो मंगलफ्रावनो बे क्लियार जागोन। मैयानि समाव सोर सोर फैनानै बेबायदि जाथायखौ खालामदों होननानै नोंथाङा सानो? बे आङो निउसलामाव नुदों माने बनस'निफ्राय फैदों होननानैहाय आदा बाजैखौ मा बुंलांखो आं जेबो मिथिया। दा बेयावसो नुसुनासो आं बेखौ दा एसे दुखु गोनां मोनदों आरोखि। बिसोर मिथियाबो बे बाजैसो आंनो फैसाखौ होयो नालाय रावबोथ' होआ आंसो नाजावो नालाय गुबुनाथ' नाजावा बेनो आंसो मावदों मा रोखोम मावनांगौ मा रोखोम मावनाङा आंसो मिथिगौ। दा बेनिखायनो रावथ' बेखौ मिथिनो हाया नालाय दिनै आं क्लियार खोथा बेखौ बुंदों आरो मानि थाखाय थादों बे 33,600आ बे थानायाव बे थादों। बेनिफिसारियानो जादों थारमाने बेनिफिसारिया माने उफाय गैयाव बे जाबाय आरो दा बेनिफिसारिनि सायावनो सोंदो आरोखि। जाय बिथांमोना फैनानै जेबो मोनथिया हुसिया जाय बिथांमोना भिडिअ खेबनानै भाइरेल खालामदों दा बिथांमोनखौ मा सोंखारिनो सानदों? बिनि सायावथ' बेबायदि बेरायनानैहाय सोङा हौवा आंखौबो लिंहरनांगौमोन आंखौथ' लिंहराखै होमब्लानो बिथांमोनाबो क्लियार खोथा मिथिगौमोन मानो लिंहराखै लिंहरनांगौ आंखौबो बेनो आरो आंनि दुखु गोनाङा। खिन्थु आं रायाखै बिसोरखौबो आंखौ लिंहरनायावनो आं दुखु मोनदों आरो आंखौ लिंहरनांगौमोन बेनो आरो ओमफ्राय क्लियार जाबायमोन। बनसुनि फैनानै बे खोथाखौ माने बाहायनाया एसे उसिक जादों आरो जाहाथे माने बेबायदि खालामलाया आरो ना हायोबा जुदि जायाखैब्ला एसे अननानै मावनानै हो बेबायदिखौ बुंजायो आरो। खिन्थु बेबायदिथ' खोथाखौहाय बिदि बाहायनाया आंनि थाखाय साबजानाय मोनाखै आरो। गामिया निजारापारा बिसिडिसि हिसाबै बिसिडिसि सेरफां बेंटल सेरफां निजारापारा। जुदि बेबायदि आंनो मावनाय जादों। जुदि बेबायदि मिथिया हुसिया जुदि बेबायदि खालामबाय थायोबा नोंथाङा इयुनाव आयेननि बेब'स्थाफोर लागोन? जों आयेननि बेब'स्था लागोन बेखौहाय माने बेबायदि खालामबाय थायोब्ला माने लुफुंजायाखै बे बुस्थुखौसो एसे सोंखारि मावनांगौखाय मावफुंना हो होननानैहाय बेबायदि बुं बिथोन हो मोजाङै। खिन्थु बेबायदि खालामलाबायनाया उसित जायो गावजों गाव बर' हारि गावजों गावनो। खिन्थु बेखौ मानो बेबायदि बाहायलाबायनांगौ जाखो? गावखौ बर' हारि होनना सानोब्लाथ' बिदि खालामलाबायनो गावखौ दुसा दुसि खालामनो नाङा बेखौ जों उसित नुना दङ आरो। दा बेखौ जाहाथे दाखालामथों खावलायनाय थाबाय गुरैयै बेनो। जेबो खोथाथ' जेबो बिसोरनो एखे ओरैबायदि बुंफैदों बे न'आ जायाखै होननानै बेबायदि बुंदों। ओमफ्राय आं ओरैबायदि बुंदों आरो बाबुमोन है जाबाबो जायाबाबो जाय मेम्बार बेनो लुना फैखाबायबा ओमफ्राय माथो जाबाय माबाबावनो न'आथ' मोजां जाखाबाय आं न'खौ मोजां नुबाय होननानै आं बुङो आं बिदि होननानै बुंदों आरो। ओमफ्राय बिसोरो खेबनानै लांदों बे न'खौ। ओमफ्राय नोंसोरखौ मा जबरदस्ति बुंहोदों नामा? ओमफ्राय बिसोर बबेनिफ्राय फैदों ओमफ्राय साना मोनाखाबायमोन मोनाखाबायमोन ओमफ्राय जों बोराय बुरै सानैबो जों मोसौना माबा लायनो थांदोंमोन। ओमफ्राय बेवहायनो फैनानै आयं बे सासेया बनसु सासेया आयं बेवहाय फैथ'साय नोङो होननानै बिदि होननानै आंखौ लिंहरदों आरो। ओमफ्राय मा खोथा बिदि होननानै बुंदों आरो बे गोजौ देंग्लाग्लाया बिदि होननानै बुंदों। आंनि बुंनांगौआ बेनोसै। दा नोंथाङा नैबे न'खौ मोननानैहाय गोसोआव माबायदि रंजानाय मोनदों? सरकारा नोंनो गंसे न' होदों। औ आंनि गोसोजों
रंजानाय मोन्दों जाय मेम्बार बियो लुनानै फैनायनि थाखाय दा लुफुंदों जादों। ओहो जायाखै जानाया आं बे जेबो मेम्बारनि दाय गैयाना जेबो मेम्बारनि दाय गैया आं जेबो उफाय गैथारियाव आं बख'नानै जादों आरो बे फैसाखौ दे जेबो उफाय गैथारियाव आरो आंनिया नै बोराय बुरै मालाबा लोमजायो मालाबा लोमजायो मालाबा मायो बिदिनो ओमफ्राय बे फैसा मालाबा फैसाखौनो बख'नानै लायनानै मुलिफोर माफोर बायनानै जानांगौ जायो बिदिनो न'खराव फिसालाफोर गैया नामा सासे दङ बै माबायाव बाथाबाव फैयाबो नायफैयाबो गाबफैयाबो खनसेबो नायफैफेरना गाबफैफेरना बेनिखायनो खस्थ' जायो औ ओमफ्राय आगोल बै सिमोन असिमोनबो बै फुराना न'आवहायनो बारहुंखा होफैगौ ओमफ्राय जोंहा बे समाव नैबे न'आ गैथ'वामोन बे न'आव गैथ'यैयावहायनो जों बे उन्दुग्रा बैसां सिङाव जों हाबनानै थादों ओमफ्राय बारजोंनो माबा थिं माबाफ्रा बबेजों उरायलांखो जों मिथियासै बा बे थिंखौ बुथुमजोबनानैसो जों गोदान दे ओरैनो जाबजुब माबानानै थिखोनानै लाथ'दोनि होननानै बिदि होननानै बुंलायदो आरो जों बे समाव जोबोद सोनाबनिफ्राय बारहुंखा फैबाय फैनानै गैया ओमफ्राय माल माथा बायदिसिना मोसौ मोसा मोसौआबो गलिनिफ्राय मोसौ गलियाबो गासिबो थिङानो उरायजोबलांदों बिदिनो जादों ओमफ्राय बिनिफ्रायनो आं दा बारखौ नोगोद गियो आं नोगोद बारखौ गियो दा सरखारनि न' मोनबाय दा मोजां जाबायना औ